Sini ruktamo komori angnan bagoy. Sini ruktamo जों थांगोय तंगनान बागोय. आबनि बिथि बजागाव সংবিধান তিনি 266 জন মাত্র বুঝুক 266 জন 2011 নি যে জনগণনানে বিশিংতি খাইনে মানে মাত্র 266 জন বড় নতুন দেবো উন্নয়ন খাই মানে সিংহবাদী বড় বাংশি নাই উন্নয়ন খাই মানে বিশিং সিমিনে 266 নি 2 লাখ নাই ওংয়া জাতি কমরই দংখা জারুয়া জাতি কমরই দংখা তিনিয়া খানা কমরই খানাই করেখা जोंबो अबनदे नायसिंथ सालसे सालसा जों 100 जन 200 जन खानाय केबो सुंनाया दाबो आन्दामाननि जारुवा जातिनि सुंया ओ जारुवा जातिनि जारुवा कोपाय क सानाय 2017 सालो 65 বছরनि बुरजुग 65 বছরनि बुरजुग जारुवा कोपाय क सानाय थुइमानि उलो जारुवा कोपाय क सानाय करिखा जों आबनि बागै नायसिंनाय दं जों आबनि बागै नायसिंनाय दंनाय बेनि आं गणमुक्ति परिषद खाय दंनाय सिपिएम खाय दंनाय बीजेपी खाय दंनाय जनजाति मोर्चा खाय दंनाय जत्तरि फाइसिंना आनि सुंगुं नरकी चुरा आयंग लामानि जागोदे सबका साथ सबका विकास सबका विश्वास खायै तोरिनाय जों बसकांगो ताय आगोगलेन जागा करिखा जों ताबो थुरि थुरि थादे थां कतर गणतान्त्रिक लुकोचाबारि बिसिंके ग्रेटर त्रिपुरालेण्ड महाराजा प्रद्युत किशोर माणिक्यनि बिसिंके जों आदाय खायनानो लांनाय खलायाखाय ताय अमताय लामा ग्रेचिरि मिसकांगो अवश्य जों लांनाय तिनि ताबो तेलियांगराबो चिनि बरनि बुंनो हातो काबो उदयपुर चिनि बरनि बुंनो हातो काबो आमासाव चिनि बरनि बुंनो हातो हायबो अहानो बिनि बुंनि बरनि बुंनि तमान फारानो नावय बाया जों कोनो जातिनि बिरुद्धया कोनो जाति गोष्ठीनि बिरुद्धया तामनेबा जों संविधान दंनानि चिनि अधिकार सेनायो जों मानसानि बिरुद्धया जों थरसानि बिरुद्धया हिन्दुनि बिरुद्धया बौद्धनि बिरुद्धया जों चिनि बायथांनि अधिकार नायो संविधाननि जे धारा दंनानि 2-3 धारा ताय 4 धारा नि बिसिंति जों चिनि अधिकार नायो गोबां बरक सावो समतल त्रिपुरा बाय पाहाड़ त्रिपुराव उन्नयन फेर फेरंजा पाहाड़ त्रिपुरा उनके उन्नयन उंया आं मुसिमो सारा पृथ्वी सारा भारतवर्षनि बरबसिमो जे चिनि त्रिपुरा हावो हासुबो नकाय उन्नयन उंया जों दिनै त्रिपुरालेण्ड सानमानि उन्नयन उंयानि बागैया जों दिनै त्रिपुरालेण्ड सानमानि जों कमरै थांनायगा जों बानचिवै तंमानलाखा जोंनि जाति तंग्लाखा अमनि बागैसे जों ग्रेटर त्रिपुरालेण्ड सानो मयतु तनिबायदि बुइ सुंगांगे सानानि ताम बागैनर ग्रेटर त्रिपुरालेण्ड साननाय जों कमरनानि नायतंखा जों जोंनि जातिनो मोथांनान लांनाय इन जातिनो मोथांनान थांनानिसे जों ग्रेटर त्रिपुरालेण्ड सानो इंग्रेजी में गाय सर्वाइवल एंड एक्जिस्टेंस आबनो जों मोथाङै तन्नेर बागैसे ग्रेटर त्रिपुरालेण्ड सानो जोंनो करिखांगाय त्रिपुरा सारनो अहाव करिखांगाय उन्नयन साबनि बागैनाय उन्नयन डेभलपमेंट साबनि बागैनाय बरनो सुंनि डेभलपमेंट नि रां निमानि बागै सिनि जोंनि सर्वाइवल ताय एक्जिस्टेंस अर्थात जों जे मुखांजागै दंनानि ताय जों कमरि आंगै दंनानि आबो ओंया अब रां रिमानि बागै सिमिया रां बाय सिमिनु कायसा जातिनो मुथागै दरमेया कायसा जातिनो मुथांगानि बागै बिनि अधिकार संविधान दंनानि अधिकार नो मारनाय अवश्य सिनि ग
অমসে কক আবনি বাগৈ নাগৈ দङ बिया बाखायनो मेखादा কক सामोन नाक्सा सरंगा যত जों सामोन तान्नाय जातिनि बागै गणतान्त्रिक चबा কক बर'खाय लुकु चबा जों যত लुकु चबा माखायनाय आनि बायथांनि बागैया निनि बायथांनि बागैया जेनि ओ थिनां ताबो आसाय तंनाय सिरायरो सिक्लारो सिक्लिरो बरकनो जों सिनि मुं रिक्लांनानै बरनो जों मोथाङै लांनानै बर कमरि आंनानै अब बखाव तनि अ कमरि आंनानै थाङै दंनानै आबनि बागैसे जों ग्रेटाति प्रब्लेम नाय जोंनि ताबो अब जों ताबो रुगि हायसे बाक्सा रुग दङ रां हाजार रुपायखौनो थांया मा थुइनायनो ओंखाय जोंनि रुगिखाय संबिधानसे बिथि रुग हाबनानै बागै संबिधानसे बिथि जिनाबो जिनि रुगतामो कमरि आंनान बागै जिनि रुगतामो जों थाङै दंनान बागै आबनि बिथि बजागावो संविधान बो संविधान भारतनि संविधाननि बो धारावो 2, 3, 4 धारावो मयतु नारकनि आखुरो आं कग्लरियुन लामा करयावै बुइनि कक खनायावै जों जिनि लक्ष्य जिनि नाहारमुं जिनि मानथाय आयेन फैसि जिनि मकल कासिबै मातरनाय बखा कासिबै मातरनाय जिनि बखा बेबाक सामुं जों हायक्ले मातरनाय जत्तनि फासि अ कबो बुंनारगय ग्रेटर टिप्रालेण्ड जों दाक्तिनो माननाय मानथुमया आं तिनिखे माननाय साव ग्रेटर टिप्रालेण्ड जों दाक्तिनो माननाय महाराजा प्रद्युत किशोर मानिको आयु क्लबनाय टिप्रासा दफा बो आयु क्लबनाय जों सालसा कोक्लायनाय